बे समाव हादर गेजेरारि मोनसे रादाब दायो आमेरिकायाव नोंथाङा 24 घन्टा गावजों लोगोसे गावबा गावनि सिनायथि बिलाइ एबा आईडी कार्डखौ लाफानांगोन। सिनायथि बिलाइ एबा आईडी कार्डखौ लाफायाब्ला नोंथाङा जोबथेसालियाव थानांनो हागौ। सुलुंनि बादिब्ला आमेरिकायाव गुबुन हादरनि थाफैनायफोरनि थाखाय मोनसे गोदान नेम बाहायनाय जादों। आथिखालाव आमेरिकायाव थाहैनाय गुबुन हादरनि सुबुंफोरा जेब्लायबो गावसिनि सिनायथि बिलाइ एबा आईडी कार्डखौ लोगोआव लाफानांगोन। आमेरिकायाव डनाल्ड ट्राम्पनि खुंथाया गुबुन हादरनि थाफैग्राफोरनि थाखाय गुबुन आरोबाव मोनसे गोदान नेमखान्थि बाहायदों। बे नेमनि सिङाव आमेरिकायाव थाहैनाय गुबुन हादरनि सुबुंफोरा दायो गावजों लोगोसे गावसिनि आयेनारि सिनायथि बिलाइ एबा आईडी कार्डखौ लोगोआव लाफानांगोन। बे नेमनि थांखिया आमेरिकायाव आयेन बेरेखायै थाहैनाय गुबुन हादरनि सुबुंफोरखौ गावबा गावनि हादराव दैथायहरफिननाय। डनाल्ड ट्राम्प खुंथायाव बे गोदान नेमा 10 एप्रिल 2025 मायथाइनिफ्राय गोहोम गोग्लैदों। व्हाइट हाउसआ फोसावदों दि 30 साननि बांसिन आमेरिकायाव थाग्रा गुबुन हादरनि नोगोरारिफोरा आमेरिकानि सरकारनाव रेजिस्ट्रेशन खालामनांगोन। बेबादि खालामाब्ला जोबथेसालियाव थानांनो हागौ, जुरिमाना होनांनो हागौ, नङाब्ला गाव गावनि हादराव दैथायहरफिनजानायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। 14 बोसोर बैसोनि बांसिन नोगोरारि नङि जाय 30 सान एबा बेनि बांसिन आमेरिकायाव थायो बिसोरो G-32-5R फर्मखौ बाहायनानै आमेरिकानि सरकारनाव रेजिस्ट्रेशन खालामनांगोन। बिमा-बिफाया गावसिनि 14 बोसोरनिफ्राय बांसिन बैसोनि गथ'फोरखौ रेजिस्ट्रेशन खालामनांगोन। 10 एप्रिल एबा बेनि उनाव आमेरिकायाव सौफैग्राफोरा सौफैनायनि 30 साननि गेजेरावनो रेजिस्ट्रेशन खालामथारनांगोन। दाउ खौवौनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि। बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया। सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो। नंगौ, नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरी बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन। बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना फारियै बाहागो लागोन। बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी, ओम प्रकाश खेरखातारि, बुदां बल्लभ, रिया ब्रह्म, हेलेना दैमारि, सुदेमसना रामसियारि, हिमा बसुमतारी, सुकबिर खारजि, लिंसार बसुमतारी, फैला बरगयारि, प्रियंका लाहारि, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, देरहासात नार्जारि, रनिमा दैमारि, प्रिया उजिर, गेमश्री दैमारि, मनालिसा हाजवारि बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों। आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन बैसागु हान्जानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हान्जायाव 55था बैसागु मोसानाय हान्जाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन, बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हान्जा। आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?